माहारियारि मानास हाग्रामायाव दावबायनो थांग्रा दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। माहारियारि मानास हाग्रामानि साखाथियाव थानाय समफारानि हमस्टेयाव थानायजों लोगोसेनो गोग्गो आदार जानायनि सुबिदा मोननो हागोन। बेजोंनो लोगोसे बनफायर खालामनो हानायनि सुबिदाबो दं। खोब खम बेसेनावनो नोंथाङा समफारानि हमस्टेयाव थानानै गोजोननायखौ लानो हागोन। माहारियारि मानास हाग्रामा बासबारि रेन्जनि साखाथियाव थानाय माद्रिजरा गामिनि समफारानि गयारिनि समफारानि हमस्टेयाव जानाय लोंनायजों लोगोसे थानायनिबो सुबिदा मोननो हायो। मानास माहारियारि हाग्रामानि समायना नुथायखौ गोजान गोजाननिफ्राय नायनो फैनाय गोबां दावबायारिफ्रा बे हमस्टेयाव थानानै आराम खालामनो हागोन। थानायजों लोगोसेनो बर' हारिनि गोथाव ओंख्रिफोर जेरै अनला दाउ, थालिर फस्लाजों बेदर, सबायजों साम', नारजिजों अमा, अमा गोरान, अमा सावनाय, लाफा मैगं आरो बायदि बायदि बर'नि ट्रेडिसनेल ओंख्रिफोर मोनगोन। बारा नङा फुंबिलिनि ब्रेकफास्टखौ लाफानानै गंसे खथायाव 1800 आरो गुबुन गंसे गेदेर खथाखौ 2000 निफ्राय 2500 सिम बे हमस्टेयाव लानाय जायो। बेखौनो बिगुमा समफारानि गयारिया बयबो दावबायारिफोरखौ बे हमस्टेयाव थाफैनानै गोजोननायखौ लानो थाखाय खावलायहरदों। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय 9365046257 नङाब्ला 9101657445 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो खावलायहरदों। खुलुमबाय, आंनि मुङा समफारानि गयारि। आं माद्लिजरा गामिनि। बे जोंनि मानास हादरारि हाग्रामानि साखाथियाव थानाय जों माद्लिजरा गामिनि बे गामियावनो आंनि थागिबि न'खर। बेजों न'खरजों लोगोसेनो आंबो मिजिंखौ नागिरबाय थायालासिनो आं मोनसे इयाव बेफार फालांगिनि खालामनो होननानै गंसे न' लुना दोननाय जादों, जायनि नामखौनो आं समफारानि हमस्टे होननानै लाखिनाय जादों। बे आंनि हमस्टेयाव नोंथांमोना मानास हाग्रामायाव बेरायनो फैनायजों लोगोसे हर थालांनो हागोन बा थाफैनो हागोन। दावबायारिफोरनि थाखाय बे हमस्टेखौ आं बानायनाय जादों, जेरावनोखि दावबायारिफ्रा फैनानै आलो गोजोनै हर थालांनो हागोन बा जानायजों लोगोसे इयाव जानाय लोंनायनिबो सुबिदाखौ खालामना होनाय जादों। ओरैनो मा मा मोनगोन जानाय आदारखौ? जानाय आदाराथ' इयाव जों दा बर'नि हिसाबै जों बर'नि ओंख्रिफोरखौनो होनाय जायो, जेरैहाय अनला दाउ, लाफा, ओमफ्राय साम', सबाय बायदिसिना बिदि बर'नि ओंख्रि। लोगोसेनो आरो जों अमा सावनाय बा अमा फ्राय, दाउ फ्राय बेफोरबायदिखौबो जों होनाय जायो। मा मा सुबिदा मोनगोन ओरैनो? सुबिदायाथ' बेवहाय दा आंनाव दावबायारिफ्रा मानास हाग्रामायाव साफारि खालामनायनिबो जिब साफारिनिबो सुबिदा होनाय जागोन। जेनेबा आरो दा गोजां बोथोरनि दिनाव जों बनफायारनिबो एसे सुबिदाखौ खालामना होनाय जादों। ओमफ्राय ओरैनो रुमाव मा हिसाबै लायो? रुमावथ' दा आं गोदान हिसाबै रुम रेन्टखौ आङो ब्रेकफास्ट इनक्लुडिं खालामनानै आङो नैबे रुमखौ आं 1800, ओमफ्राय बाखि बै मोनसे गेदेर दङ फेमिलि रुम, बेखौ 2000 निफ्राय 25 इसिनि खालामनाय जादों। बेलेग होनाय जादों आरो बेलेग होनाय जादों। ओरैनो बेसे गोबाव जाखो ओरैनो बे नोंथांमोननि बे गोदानै लुफुंजानाय? बेयो बारा गोबाव जायाखै। थांनाय 2022 मायथाइनि 24 डिसेम्बरनिफ्राय आं बेखौ आराम्भ' खालामनाय जाबाय, जागायजेननाय जाबाय। बिनिफ्राय दिनैसिम बिदिनो माबालांगासिनो दं। मानास नेसनेल पार्कआ बेसेबां गोजान जागोन नोंसिनिफ्राय? मानास नेसनेल पार्कआथ' दा आंनि हमस्टेनिफ्राय 1 किल'मिटारसो गोजान जागोन। हमस्टेखौ मा नाम लानाय जादों होनदों? हमस्टेखौ आं आंनि मुङावनो लाखिनाय जाबाय, समफारानि हमस्टेयाव। ओमफ्राय मा बे थानायनि जायगायाव माबाफोर आरो टेन्टनि माबाफोर दं नामा? टेन्टखौ आं दासान्दि खालामथ'नाय जायाखै, इयुनाव लागै खालामनायनि आसा दङ। नोंथांमोना गासै दावबायारिफोरनि सिगाङाव मा खावलायहरगोन? दा आं दावबायारिफोरनि सिगाङाव बेखौनो खावलायनो लुबैयो जे गासै दावबायारिफ्रा नोंथांमोना आंनि बे हमस्टेसिम फैनानै थाफैनानै आसा खालामो आंबो इयुनाव सासे जाफुंसार बेफार फालांगियाव जाफुंसार जानो हागोन होननानै आं आसा खालामो। हानायमानि आं दावबायारिफोरनिखौ गोजोननाय बा
सेटिसफेक्सन खालामनो नाजागोन आरो। जानबुं नाम्बारखौ होनो हागोन नामा बुंनानै? होनो हागोन 9365046257 9101 657 445 नैबे जानबुं नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। ओरैनो बेनि आगोलाव सोरबाफोर थाफैबावबायना बेयाव? बेनि सिगाङावहाय 24 डिसेम्बरावहाय दङमोन, मोनथाम रुमाव दङमोन, ओमफ्राय बेनि 25आवबो दङमोन, ओमफ्राय बिदिनो दंमोन आरो।